Wow. Bro, Nih bukan kurang sih. Katia hitak ifale. Itu katia hitak. Safa usia jaga kini. Itu pipe tu boha lagu na. Boria ke. Ikini jagat boha ifale pipe tu mana niba lagu. Hundor hobo jaga tu. Hello, Gwjangbai लोगोफोर, welcome back again. आङो फिन खेबसे आंनि चेनेलाव आरोबाव फैफिनबावनाय जालायबाय लोगोफोर. आङो दिनैहाय नैबे बारियावसो दंफैयो. माने बारियाव फैनायनि जाहोनखौ आं दसे उनावहाय खिथागासिनो दङ. थ' जोंहा बे साननैसोनि गेजेरावनो थाबैनो क्रिसमासबो फैगासिनो. थ' बेनि थाखायनो बयनिसिमबो क्रिसमासजों लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरग्रोबाय. तो आरो बे साननैसोनि गेजेराव बेबायदि ब्लग फैनाय नंला. आंनिया माने दै होनायखौ आङो दिनैनो फोजोबनोसै आरोना. तो फोथारावहाय बेसराव माने दै होनो दंबावो. तो बेनि थाखायनो आङो नैबे माने औवा सिङाव हाबफैदों आरो. माने जायगा नागिरदों आङो, जायगा दिहुनदों एसे. माने मेसिन सिसिन बहायनानै पाइप लागायनानै माने दैखौ लांनायनि थाखाय आङो बेबस्था खालामदों आरोना. तो बेनि थाखाय आं बे सिङाव दंफैयो दा. लोगोफोर साननैसो उनावहाय आङो आलादा भिडिअ बेबायदि लाबोगोन आरोना. तो क्रिसमासनिबो भिडिअफोर फैगोन. लोगोफोर नेनानै थायोब्लानो जाबाय, थाबैनो लोगो मोनगोन आरोना. तो बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाया, दा दिन्थिलांबाय थानोसै. एसे माने आंना बेसरावहाय माने दै होनो आद्रा जानानै दं आरोना. तो बेखायनो आङो दिनै फिन खेबसे आरोबाव ब्लगखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर. जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन. लोगोफोर माने आंना जगारानै जाजोबनाय बायदि जाखाबाय आरोना. तो मेसिन सिसिन एकदम फिटिं खालामखाबाय. अर लागायगौलाय नांलाय नै हांनानै एकदम फिटिं खालामजोबखाबाय आरोना. हन्डाखौ एकदम दैयाव जाम्फैयाव हरखाबाय. नै जाम्फैनिफ्राय माने लागायबाय थानोसै दा. बरिया जागोन दिनै सान्दुङा खम होनानै दोनसै आरो. एकदम माने आङो औवा सिङावसो दंफैयो दा नै. हन्डाया जाजोबखाबाय, स्टार्ट होनोल' बाखिसै आरोना. तो बिदिब्ला नायलांबाय था लोगोफोर. आङो माने बारि सिङावनो दङ. पाइपफोरखौ नै फिटिं खालामगासिनो दं गाहायजोंहाय. एकदम ओरै उनथिंजाय नै पुरा बिराद गोलावखा आरोना. स्प्रिंक्लारखौ लागायबावनोसै दिनै एसे. दा आङो दै गनायखौ दसे उनाव दिन्थिगोन आरोना. बिदिनोसै दिनैनि भिडिअआ बिदिनो जालांबाय थागोन आरोना. तो आङो दिन्थिलांबाय थागोन. बारि सिङावसो दङ माने नै. ओरैबायदि सिजोब्बाय नै बेसरा, माने गावदां गावदां जाबोहांगासिनो. ओरैहायबो एकदम पुरा दै होगासिनो आरो नै. गावदां गावदां जाजोब्बाय नै मथा मथि. दैया ओरैबायदि ज्राव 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 गोलैगासिनो दं. साफा सिजोब्बाय आरोना. ओरैबायदि फैखायो नै दैया. पुरा बेसर गोजा बियो. एकदम गोजान जायो नै. सिंनिफ्राय लाबोनांगौ, औवा सिंनिफ्राय माने ओरैबायदि गोजान. उपाय गैया, थेवबो पाइप लागायनानै होगासिनो आरो. ओरैबायदि खोमसि जाबाय नै. थांगासिनो एसे मेसिन सालायबावनोसै. गिदिर खाबायसै. वा मोनाबायानो नै. फुंनिफ्राय एकदम सानसे एसे थाव साव सोनानै मेसिन सारबावनोसै, ओमफ्राय थांबाय थानोसै आरोना. एकदम अबस्थाया दिनै बिराद गाज्रि जाबाय. मोनाबायबो.
तेलটো কম আছে ইফালে জৌচোন তাতে চাই লওঁ सानैजों जों होगासिनो एकदम सानसे मेंब्रां जाजोब्बाय उपाय गैया होआबाबो जाया बेसरा माने बिराद गोरान रानख्रबजोबनानै दंना बेनि थाखायनो पानी गिसिना सासुन एक बार साया असरत एकदम बै सिगाङावसो नुहुरला ओरैबायदि मोनाबाय दिनै उपाय गैया बाबाबो थान्दा लाखियो नाखि लिगल नेকি एटे অলপ চলপটো যাবই যো পথাৰত কি চাবি পানী মাৰি আছে তো স্প্ৰিংকলাৰতহে চাব লাগিব এতিয়া চাই কি গম পাব এই আগত দেখি লিক হৈছে নেকি তো ঘূৰি আছো তো বঢ়িয়াকৈ পাইপটো থাকব ৰ बेसरा नै बिराद बरिया बरिया जाजोब्बायमोन आरोना मोनाबाय उपाय गैला नै दैया भिजबौ पुरा भिजबौ बेयाव दा होना गालांनोसै मोनाबाय नै उपाय गैला आरो ओइथ' भिजिसिना पुरा ओइ इफाले देखुन बोका হৈ গৈছে केमेरात पानी লাগি গৈছে গোটেই बापरे सिजोबखायो नै पानीটো मारि আছে ओइ लास्टरটো मारसिना नाय सासुन একবাৰ চেক কৰি কিনে যাওঁ আৰু ওইটা লিক হৈছে হেন পাইছোঁ এতিয়া ओरैबायदि चेक खालामनो गोनां जाबाय उपाय गैया नै बेयाव नै लिक जानानै दं लिक হৈছে এতিয়া तथापिও मारि আছে आस्ते आस्तेके हेलौ लोगोफोर एकदम मोनाबाय दिनै सानसे माने दासिमबो जोबाखै आरोना थ' बेसराव दै होगासिनो दङ आरो दाबो जोबाखै बियो दिनै माने हराव दसे होनानै दोनसै ओमफ्राय खोमोरनोसै आरोना हालिया एकदम बिराद मेंनाय मोनबाय सानसे दै होबाबो माने जोबा बिराद गोरान ना थ' बिनि थाखायनो उपाय गैया आरो दिनै दोनथ'नांसिगोन आरो साननैसोनि उनाव एसे आरो होबावनांगोन आरोना थ' दासिमबो जोबाखै आङो आरो दा मेचिन लागायनानै गालांनो नागिरदों आङो बिनिफ्राय न'आव थांबाय थानोसै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौनो लाना फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनाय जाबाय लोगोफोर गोजोनथोंसै